बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै दंफैयो आङो थुक्राझारावहाय दा बे थुक्राझाराव मानो दंफैयो होनना बुङोब्ला 98th एनुवेल कनफारेन्सआ जानो थांगासिनो दङ सानथामनि हाबाफारि लानानै दा आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों देग्लायनि बोसोराव माबायदि डेक'रेसन खालामदों गासैखौबो ओमफ्राय बेजों लोगोसे सेल्फि पइन्ट गोबांथार बेफोरबायदिनो मोजां मोजां डेक'रेसन खालामदों जानांगौ दा बेखौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे लानानै फैगोन दासो बानायगासिनो दङ नालाय एसे गेजेरावहाय सानसे बेफोरबायदि टाइम दंबावो दा बेजों लोगोसे दिनैनि समावहाय माबायदि बानायगासिनो दङ एसे देखायलांनोसै ओमफ्राय दा दङ नै जाहैबाय बर' बाप्टिस्ट चार्च एस'सिएशन दा आङो गेटआव दङ दा आं हाबलांनि सिङावहाय देग्लायनि बोसोराव माबायदि बानायदों दा आंजों लोगोसे दङ BBCA नि एजुकेशन डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि कहेन इस्लारि सार दङ दा आं सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि देग्लायनि बे 98th एनुवेल कनफारेन्सआव चिफ गेस्ट हिसाबैहाय बबेनिफ्राय इनभाइट खालामनाय जादों सार आंनो देग्लायनि बे 98 जि एनुवेल कनफारेन्स BBCA बिनि गाहाय आलासिया गाहायै रेभारेन्ड डक्टर बनि रिसु डिमापुर नागालेण्डनिफ्राय बेनिफ्राय डक्टर रेमा साकसुक मिजोरामनिफ्राय बेनिफ्राय राइट रेभारेन्ड इसाक मुसारि BLC जोंनि BLC-नि बिशप बेयो जोंनि खाथिनिखा बेनिफ्राय उन्दै गथ'फोरनि थाखाय दङ जाहैबाय रेभारेन्ड रबिलाल बसुमतारी एरिया पास्टर BBCA बे उन्दै जोहोलावफोरनि थाखाय लागोन ओमफ्राय जेनेबा बे BBCA-नि सिङावहाय मोनबैसेसो मण्डलिफोर दङ सार जेनेबा दा गासैथ' मण्डलि फेलोशिपजों 260नि बारा दङ ओमफ्राय बेजों लोगोसे सानबैसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारिया 7, 8, 9 सानथामनि थाखाय जागोन BBC-नि जानानै आङो बेखौनो हांख्रायनो गोसो जादों बे जोबोद बोरगोनां प्रग्राम बोसोरफ्रोमबो जाबाय थाग्राब्लाबो देग्लायनिफ्राय एसे साबसिन जालांगोन मानोना सेन्टेनारि जुबिलिया खाथिसै जोंना बोसोरनैल'सै बेखायनो दानिफ्रायनो साखाफारा जागासिनो दङ बे 98th जि एनुवेल कनफारेन्स जोंनि BBC-नि बेवहाय गोबां मानसिफोरखौ फैजानो लुबैदों आरो इसोरनि बोरखौ मोनफैनो लुबैदों नाजावफैनो लुबैदों जाहाथे आसा खालामदों जोंनि बे ओनसोलनि आरो गुबुन जायगा जेनेबा जोंना बेंगल दं नेपाल दङ भुटाननिबो फैयो बेनिफ्राय ओरै ढेकियाजुलि बाक्सा उदालगुरि गोबां एरियानिफ्राय दंखायो जोंनिया आरो बेनि अनगायैबो जोंनि जि BBC-नि अनगायैबो गुबुन डिनोमिनेसन गुबुन मिशनफोरनिफ्रायबो जों फैजानो लुबैदों आरो इसोरनि आशीर्बाद बा इसोरनि बोरखौ नाजावफैजानो लुबैदों ओमफ्राय देग्लायनि बोसोरावहाय ओरैनो थांखि हिसाबै मानि थांखि लादों बिनि हिसाबै बुंनो हागोन नामा आदा एसेसो माने थांखिया जादों जोङो रंजा बाजा होग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होयो बे थांखिखौ लादों इंलिसावहाय लानाय जादों द ब्लेसिं अफ ए जेनारास एन्ड चेयारफुल गिभार 2 Corinthians chapter 9 verse 7 to 9 दा निश्चय खोनाबाय देग्लायनि बोसोराव मा थांखि लानानैहाय बे 98th एनुवेल कनफारेन्सआ जानो थांगासिनो दङ सारनिफ्रायनो स्पष्ट गोजोननाय थाबाय सार बेखिनिखौ रायजो राजासिम गुवारै मेसेज हरनायनि थाखाय थेंक इउ सार बेयो जाहैबाय थुक्राझार दखान ओमफ्राय आं सिङाव हाबलांनोसै दायो आङो सिङाव हाबबाय ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयो थुक्राझारनि फुराना गिर्जामोन आरोखि ओमफ्राय दा गोदाना नैबेनो दा गोदानाव हाबसै आरोना बिराद गिदिर गोदान जाबाय नै ओमफ्राय दा बे फुरानामोन सिगां हाबग्रा ओमफ्राय मेन पेन्डेलाथ' नैबेयावनो नै नुहुरदों जानांगौ ओमफ्राय बेजों लोगोसे नैबेयावहाय गोबांथार बेफोरबायदि डेक'रेसन खालामदों आं एसे देखायलांनि नोंथांमोननो देग्लायनि बोसोरावहाय माबायदि डेक'रेसन खालामदों नै दा नायदो बेफोरबायदि बानायजेनबाय आरो दा बेयावहाय फिरफिला उरायहोनो थाखाय बेफोरबायदि खालामबाय आरो नै दासो मावगासिनो दङ गोबां खामानि मावबावनांगौ दङ नै ओरै मावग्राफ्रा मावगासिनो दङ दा देग्लाय 98th एनुवेल कनफारेन्स जागोन सानथामनि हाबाफारि लानानै ओमफ्राय बेजों लोगोसे 100 बोसोर जानो थांगासिनो दङ अनलि गेजेरावहाय 1 इयार्सल' दंसै सेन्टेनारि जासिगोन मानो होनना बुङोब्ला 100 बोसोरनि थाखायबो दानिफ्रायनो फुरा रेडियाव दंखासै जोबोर गिदिर खालामगोन 100 बोसोर सेन्टेनारियावहाय दा बेबायदि मावगासिनो दं आरो नै फुरा नै मा खालामगोन बेखौ आदा बाल्ब सावगोन ने आच्छा ओमफ्राय नैबेयावहायबो बेबायदि डेक'रेसन सेल्फि पइन्ट नै बेफोरबायदि खालामदों आरो देग्लाय नै नायदो नै दा जोबोद मोजां बानायगासिनो दं आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जायफोरा उन्दैफोर बेयावहाय बेलासिनि समाव एबा फुंनि समफोराव दसे बेफोरबायदि
गेलेहोनो हागोन आरो नै ओमफ्राय बेयावबो गोबांथार स्किम बानायगासिनो दं आरो बेफोरबायदि गोबांथार बानायगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला रं होनाय जायाखै दासिमाव दासो बानायगासिनो नालाय दा एसे टाइम लागोन आरो नैबेफ्रावहाय दै थागोन दा नैबे फुरा औ नै बिदि आरो ओमफ्राय मा बानायगोन आदा बेखौहाय बेखौ लाइट बानायनो नागिरदों बैयाव डेक'रेसनावहाय ओमफ्राय नै बैखौ सोर बानायदों नै बस दङ अ आच्छा बेनि डिरेक्सना औ जेब्ला कमप्लिट जागोन अब्ला नुगोन आरो दा बेफ्राव नै गोबांथार बानायगासिनो दङ ओरैबायदि मावख्रुबनायजों खस्थ' खालामनानै बानायगासिनो दङ नै बेबायदि आरोखि दा बयबो फैदो बाहागो लाफैदो नोंथांमोना गोजोननाय मोनगोन बेबायदिनो गोबां मानसि हिसाबैहाय जोंहा बयहाबो इसोर दङ जोङो इसोरखौ सेबा खालामनांगौ दा बियो मोनसे धोरोम सेबा दा बेयाव मा खालामगोन आच्छा बिराद मोजां नै आदा बेयाव मा खालामगोन साइन्टिस्ट थाग्रा इहा मा साइन्टिस्टफोर थाग्रा अ दा बेबायदि खालामखाबाय आरो बिराद मोजां साइन्टिस्टनि न' औ रं होगोन नामा बेखौ रं होगोन अ दासो बानायगासिनो आरो नै बिराद मोजां बानायदों ओमफ्राय नै बेयावबो मा नै ओमफ्राय दंफांनि बाइकबो दंबावोसो नै माथो गारि जाखोलाय माबा अ आच्छा नै बानायगासिनो बाइकआ बरिया दा बिदि बानायगासिनो आरो ओमफ्राय आं मेन पेन्डेलखौबो देखायगोन नैबेजों गोजाननिफ्राय देखायहरदों आङो दायो आं खाथियावबो देखायगोन दा ओरैहाय गोबां मावगासिनो नै मा बानायगोन बेखौ माबा सिरि होगोन अ आच्छा दे दा बेबायदि आरोखि गोबांथार नै बेयावहाय सेल्फि पइन्टजों बुंफबगोन आरो ना नै बेयावबो बानायगासिनो दङ बावथारला 7 थारिखनिफ्राय जागोन 7, 8, 9 दा बेबायदि आरोखि दा दिनैहाय 4 थारिख 5 थारिख 6 थारिख 7 थारिख मथा-मथि साननै दंबावो गेजेराव दा मेन पेन्डेलनि गेटखौ बेबायदि बानायदों आरो देग्लाय ओमफ्राय देग्लायनि बोसोराव पेन्डेलखौहाय एसे लावसिन बानायदों सिगांफोर बैयावसो बानायहैयोमोन आरो ना मेन बेबायदिनो पेन्डेलनि गेटखौहाय दा देग्लायहाय नै बांसिन फुवारनानै बानायनायखौ आं नुनो मोन्दों नैबे मेन लामा जाहैबाय नालाय दा बेयावनो गायजाबखाबाय आरो नै बिराद मोजां बानायदों नै बर' बेप्टिस्ट चार्च एस'सिएसन थुक्राझार दा बेयावबो मोनसे ओरैबायदि मोजां बानायना दोननाय नै ओमफ्राय आदा इयाव मा थागोन बेयाव भलन्टियार थागोन अ आच्छा बेयो सलायजोबगोन बेखौ अ गिर्जा टाइमावबो हाबनो मोननाय नङा औ जेब्ला गिर्जा गयो होमब्लासो बेयाव हाबनो होगोन आरोखि ना अ थारमाने गिर्जानि टाइमाव नैबेयाव हाबनो मोना दा निस्सय खोनाखाबाय गिर्जानि सिगां बेयाव हाबनो नाङा जेब्ला गिर्जा गबाय अब्ला डिसिप्लिन भाबै हाबदो बेरायदो औ नै दङ बेवहाय औ गिर्जा लाग्रा औ सालबारि हाजो दङ औ गोबां जिनिस दङ बेखौ आंनो मावनाय जाहैबाय अ बे औवानि खामानिया अ आच्छा बे औवा सियारा चिराङाव लावसिन जाहैबाय बै औ औवा सियारा औ दा मथा-मथि बेखौहाय दासो मावगासिनो दङ बेयाव गोबांथार डिजाइन थागोन डेक'रेसन खालामनाय माखासेखौथ' आं देखायखाबायानो बै गिदिर न' बायदिखौ मा खालामनायदों बेवहाय बे प्रग्राम साइट थागोन अ बे प्रग्रामाव खैथायाव जागोन औ दा बिदि आरो नै फुल गानगोन गाबोन फैगोन फुला बेवहाय अ बेयावहाय मोजां फुल गानगोन बेवहाय एसे दै गुनाय जागोन अ नैबेयाव हाजो बायदि औ लाजोबखाबाय दा बेबायदि आरो गोबांथार बेयावहाय हिसाब गैयि डेक'रेसनफोर थागोन नोंथांमोना बयबो भिजिट खालामनो हागोन एबा बेरायहोनो हागोन आरो गिर्जा गखांनायनि उनाव दा बेफोरबायदि आरो